गियानिब्ला उन्दै हारि होननानैबो नेवसिजाया फुजिजायो मान होजायो नुबाय सोलोंथाइया जोंखौ माबायदि खालामो गियान गोनां जायोब्ला लेखा फरायनानै गियानि जानो हायोब्ला मा खालामोनो राजानिख्रुइबो बे देरसिन राजाया गावनि रायजोआवल' सनमान होजागोन सिनायजागोन गुबुनाव खिन्थु नोंखौ राजा होननानै नांगौसेबां हयथ' नोंहा मासि मोनाबो जानो हागौ किन्तु नोङो जुदि गियानि जायोबा बै राजानि खाथियाव आसनाव नोङो जिरायहैनो हागोन सोलोंथाइनि नोङो केपासिटिजों नोङो बे सोलोंथाइनि माबाजोंनो नोङो मा खालामनो हागोन राजाजों समान सिगाङाव जिरायहैनो हागोन आरो मा होनदों दिनैनि समाव जोंनि गेजेराव गोबां हारि जाति कमिउनिटिखौ लानानै मोनसे नेग्लिजेन्सि थायो गेदेर हारि फिसा हारि बेफोरबायदि जोंनि गेजेराव बे कन्ट्रभार्सियाव जाबायानो थायो बियो ससियेल मिडियाआव नुबाय थायो गिदिर जाति फिसा जाति दिनै जुदि नोङो सासे लेखा गोरों जायोबा इभेन नोङो मा होनो उन्दै हारियानो जागोन नोङो सनमान मोनगोन होमबा जोङो नायदो जोङो सोलोंथायाव जोङो मा मोनो मा मोना सोलोंथायाव मा दङ मा गैया नङाबाथ' जोङो दिनैनि ससाइटियाव नायोब्ला जोङो नुयो डमिनेटर हारिखौ लानानै जातिखौ लानानै दाख्लै आङो मोनसे ससियेल मिडियाआव नुदों सासे लालुं हारिनि हिन्जावसा बे बरा मानसिजों हाबा जादों इडुकेटेड गार्लस इडुकेटेड हिन्जावसा सोलोंथाइ गोनां मानसि बेखौ हाबा खालामबाय सासे बरा असमिया जातिया बेखौ मा खालामबाय बिसोरनि समाजा गाहाय थाखोनि होननानै बिसोरनि न'खरखौ एभयड खालामना दोनबाय थारमाने बिसोरखौ बयकट खालामनानै दोनबाय बिसोरनि नामघराव हाबनो होआ समाजनि जिखुनु जाया खाम काजाव बिसोरखौ थांनो होआ बिसोरनि इभेन न'खराव मानसि थैबाय होमबाबो सारा दुखु खुङासै बिसोरो गुबुननिफ्राय भकटफोर लाबोनानै माने बिसोरो खुंनो गोनां जाबाय होमबा नायदो ससाइटियाव माने कास्ट सेक्स कालार बेफोरखौ लानानै माबायदि माने डमिनेटेड माने इलिगेलि जोंनि ससाइटियाव माबायदि गोसारनानै दङ दिनै जोङो बेफोरखौ जोङो दिनै माजों सुस्रांनो हागोन ससाइटिनि जितु इलिगेल एक्टिभिटिस जितु सुपारस्टिसन गोथै फोथायनाय दिनै बेफोरखौ जोङो समाजनिफ्राय फोजोबस्रांनोबो राहाया मा जोंनि आखायाव मोनसेल' राहा दङ मोनसेल' हाथियार बेनो जाबाय सोलोंथाइ सोलोंथाइनि गेजेरजोंसो जोङो मा खालामनो हागोन समाजनि बैफोर एना अनागार बेफोरखौ जोङो मा खालामनो हागोन जोङो फोसाबनो हागोन गुबुन जोङो जेजोंबो हानाय नङा सोरखौबा रायनानै सोरखौबा बुनानै जोङो बैफोरखौ हानाय नङा इभेन बियो बारासो जागोन होमबा जोङो नायदो दा पावार अफ इडुकेसन बेनिखायनो जायखौ बुंनाय जादों पावार इज नलेज पावार गोहोआनो माने गियान होननानै बुंदों मिथिना बेनिखायनो साउथ आफ्रिकानि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा सासे सुबुं जायखौ जोङो नेलसन मेन्डेला होनो बिथाङा सोलोंथाइनि सोमोन्दै ओरै बुंदों जे बिथाङा बुंदों एडुकेसन इज द मस्ट पावारफुल वेपन which you can change the world थारमाने मा होनदों बर'आवबा माने सोलोंथाइयानो ओरैबायदि मोनसे बयनिख्रुइ गिदिरसिन हाथियार जाय सोलोंथाइनि गेजेरजों समाजखौ माहारिखौ हादरखौ मा खालामनो हायो गावनि जिउखौ गावनि न'खरखौ गुस्लायहोनो हायो जेजोंबो हाया सिलाइजों हाया बारुदजों हाया जोङो सानो सिलाइ बारुद जों माब्लाबाबो समाजखौ जोङो फोजौनो हाया हादरखौ माब्लाबाबो जोङो फोसाबनो हाया समाजनि इनाय अनागारखौ जोङो गावजों गाव डमिनेटेड नेग्लिजेन्सि सेकुलार स्टेट्स जोङो बेफोरखौ माब्लाबाबो जोङो हानाय नङा अनलि वे इज दा एडुकेसन सोलोंथाइयाल' मोनसे बयनिख्रुइ साबसिन लामा जायखौ जोङो मा खालामनो हागोन जोङो सुस्रांनो हागोन होमबा जोङो नायदो दि एडुकेसना पावार मोनगोन ना नङा फलमनि गोजा खेंगोननिख्रुइ देरसिन मोनगोन ना नङा होमबा जोङो दिनै मोनथिबाय गिदिर गिदिर सुबुंफोरा बुंलांदों सोलोंथाइखौ लानानै गोबां बुंलांदों गोबां दङ आं बुंजोबा बिशप मालालानि खोथाखौ जोङो माखासे मिथियो बेफोरखौ आं बुंथ'ला होमबा जोङो नायदो दिनैनि बे ग्लबेलि बा ग्लबेलाइजेसन थारमाने फोनांजाब मुगा दिनैनि मुगायानो मा होनो फोनांजाब मुगा दिनै वर्ल्डआनो कानेक्टेड जानानै थायो दिनै इन्डिया पाकिस्तान रासिया चाइना निउजिलेण्ड अस्ट्रेलिया गासिबो कानेक्टेड that is called global थारमाने बेखौनो मा बुंनाय जायो ग्लबेलाइजेसन दिनै फोनांजाब इन्टारनेटनि मुगायाव दिनै नोङो न'आव थानानै वर्ल्डनि खोथाखौ जिहेतु जोङो मिथिनो बाय टेलिभिजन बाय रेडिअ एन्ड बाय दा ससियेल मिडिया जोङो जिहेतु जों मिथिनो मोनो दिनै बुहुमानो कानेक्टेड ओंखायनो बुंदों दिनैनि बे जुगा माने ग्लबेलाइजेसननि जुग दिनै बे ग्लबेलाइजेसननि जुगाव दिनै बे फोनांजाबनि मुगायाव जोङो जुदि गोरों गोरा जायाब्ला जों जुदि सोलोंथाइ लायाबा केन इउ सार्भाइभ नोङो थांनानै थानो हागोन ना न'
नोङो सार्भाइभ खालामनो हानाय नङा गावखौनो नोङो सार्भाइभ खालामनो हानाय नङा थारमाने जोङो जि रोखोमै दिनैनि बे जुगाव जौगानाय मुगायाव जोङो जिबायदि जोङो थांनानै थानांगौ बेखिनिखौ नोङो खिन्थु हानाय नङा उइदाउट एजुकेसन मिथिबायना बेनिखायनो जोङो सोलोंथाइखौ लानांगोन जायनि थाखाय इन्डिया गभर्नमेन्टआ मोनसे आयेन पास खालामबाय बिसोर 2022 मोनसे बिल बनायबाय बे बिलआ बे 2009 पास जाबाय मोनसे राइट एडुकेशन राइट टू एडुकेशन भारतनि साफ्रोमबो नोगोरारिया एडुकेशन मोननांगौ between as 6 to 14 years there is free and compulsory education every Indian should get free and compulsory education India मोनसे मा खालामबाय आयेन खालामबाय सोदांनानै 2009 लाबोबाय दिनै जोंनि गथ'फ्रा 6 बोसोर बैसोनिफ्राय 14 बोसोर बैसोसिम दिनै फ्रि एन्ड उइदाउट माने थाइसेबो थाखा होआलासिनो दिनै एटलिस्ट जोंनि गथ'फ्रा एलिमेन्टारि एडुकेशन और प्राइमारि एडुकेशनखौ लानानै दिनै मोनथाय फैबाय दिनै जोंहा जोङो फ्रि एन्ड कम्पालसरि एडुकेशन दिनैनि गथ'फ्रा मोनो प्राइभेट स्कुलनि खोथाखौ आं बुङाखै बिसोरना आलादा बिसोरना फिस होनांगौ किन्तु नोंथाङा न'खराव दुखियाबाबो नोंथांनि गथ'खौ फोरोंनायनि मोन्थाय दङ नोंहा 6 बोसोरनिफ्राय 14 बोसोरसिम जिथु प्राइमारि एलिमेन्टारि लेभेल होननानै जायखौ जोङो बुङो बे सोलोंथाइखौ नोंथाङा मोननो हागौ नोंथाङा न'खराव गैयाबाबो होमबा दिनै सरकारा जोंनि गथ' गथायनि थाखाय जि मोनसे आयेन खालामबाय बे थासारियाव नोङो दिनैनि समाव नोंनि गथ' गथायखौ मानो सोलोंथाइ होआलासिनो दोनगोन नामा नोंथाङा नोंथांनि गथ'खौ नों बायदि हाजिरा मावनानै जाजानो लुबैयो नामा जाम्बा जाम्बि खालामनानै दोननो लुबैयो नामा ना रावबो दोना आंनि आइयाबो uneducated even she doesn't know how to write her signature मिथिना माने इभेन बियो मा गाव माबायदि सिगनेचार नामखौनो लिरनो रोङा but she is very conscious about education बिथाङानो जोंनि सोलोंथाइ लानायनि सायाव बे कनसियासमोन जाम्बि जानो हागौ खिन्थु जोंनि बिमा बिफाया कनसियास जायोबा यास नोंथांनि गथ'आ माने सोलोंथाइ लानो हागोन नोंथाङा बेनि थाखाय साखाबारा जानो नांगौ बेनिखायनो जों दिनैनि समाव गावनि गथ' गथायखौ जों गोरों गोरा खालामनांगोन ग्लबेलनि जुगाव जोङो कानेक्टेड खालामनो थाङोबा जिथु डिजिटेल इन्डियानि खोथा बुंबाय थायो दिनैनि समाव गासैबो माबाफ्रा अनलाइन जाजोब्बाय बे समाव नोङो सोलोंथाइ गैयाबा खिन्थु सार्भाइभ खालामनो हागोन 2 नाम्बार पभार्टि रिडाक्सन एडुकेशन रिडिउस द पभार्टि मिथिना सोलोंथाइया आंखालखौबो मा खालामो आंखालनिफ्रायबो रैखाथि होयो सोलोंथाइया सासे सुबुङा लेखा गोरों जायोबा गावनि जिउनि 12% बियो कभारेज खालामनानै लानो हायो जुदि इफ सी इज ए और ही इज ए क्वालिफाइड एडुकेशन बियो मा खालामगोन 12% गावनि जिउआव आंखाल जानायखौ कभारेज खालामनो हागोन बाखि 112 जों जुदि एडुकेटेड जों गावनि आंखालखौ जोङो सुफुंनानै लानो हायोबा बाखि पार्सेन्टेजआ बेनि एबिलिटिनि सायाव सोनारबाय बेनि जिथु टेलेन्ट बेनि सायावबो सोनारबाय स्किलबो थानांगोन एडुकेटेड जाब्लाल' जाया दिनैनि जुगा मा स्किलनिसो जुग दिनैनि जुगा आदब गोबां सोलोंथाइ लानाय मानसि दंसै खिन्थु नोंहा एक्सट्रा अर्डिनारि माबा मोनसे नोङो स्किल रोंनो नांगोन स्किलानो हयथ' बायदि बायदि बिथिङाव जानो नांगौ आबाद मावनायनि उनाव मोजां स्किल थानो नांगोन आबादारि जानोब्ला नोङो मेकानिकेलनि माबा मोनसे नोङो स्किल थानो नांगोन माबा मोनसे स्किल थांनानै थानोबा रेडिअ' मेकानिकनो हक माबायानो हक जिखुनु जाया नोङो माबा मोनसे मावनो गोरों जानांगोन अब्लासो जों थांनानै थानो हागोन खिन्थु सोलोंथाइ लाबाबो जों दिनैनि समाव थांनानै थानो हानाय नङा बेनिखायनो जों मा खालामो जोंनि आंखालखौ सुफुंनोब्ला जोङो गिबियावनो जोंनि गथ' गथायखौ जोङो मा खालामनांगोन मास्ट बि एडुकेटेड जों बिसोरखौ एखेबारे सोलोंथाइ गोनां खालामनांगोन दिनै बे आंखालनि थाखायनो दिनै जोङो गाव गावनि गथ' गथायखौ मोजाङै फोरोंनो हायाखै इउनिभार्सिटिनि लांगोना गाहैहोनो हायाखै मानो थाखाय गुबुनफोरा हायो जोंनि गथ' गथायफ्रा मानो हाया आंखाल जोंहा न'आव आबादनि अनगायै जेबो गैया आबादाथ' दिनैनि मुगायावनो केलकुलेसन खालामनानै नायोबा बेलेग आबादखौ बुङाखै दे माइ आबादल' जोंनि मेक्सिमाम मानसिफ्रा माइ आबादाव इन्टारेस्ट होयो खिन्थु माइ आबादखौ मोनसे केलकुलेसन खालामना नायोबा माने बेयाव खोब मोनसे हाइ प्रफिटेबल
माने खेथियानो नङा बे दिनैनि जुगाव मार्केट 1 कुइन्टेलाव 1000 मा खालामनो होनलाय 10 कुइन्टेल नोंनि गथ' एडमिसनावनो 20,000 गाहाम नांगौ 20 कुइन्टेल नोङो खै बिघा गायो 5 बिघा नों 20 कुइन्टेल मोनगोन जानो नेभार माब्लाबा नङा ओंखायनो जोङो बे आंखालखौ जोङो मा खालामनांगोन एखे जोङो आंखालखौ प्रेजेन्ट होनांगोन बे आंखालखौ फेजेननायनि मोनसेल' राहायानो जाहैबाय सोलोंथाइ नोंथांनि गथ'आ सोलोंथाइ लायोबा एटलिस्ट बियो माबा मोनसे माबा खालामगोन जिहेतु बियो क्वालिटि आरो क्वालिफाइड एडुकेटेड पार्सन बियो माबा मोनसे मावथारगोन गभ जब नङाबाबो प्राइभेट माबा मोनसे मावगोन बे जेरैखि जायगायावनो आंखालखौ बियो कभारेज खालामनो नाजागोन आं मोनसे खोथाखौ बेयाव बुंनानै आं गोजोननाय मोनदों देग्लाय आंनि कलेजनिफ्राय 3 हिनजावसाफोर इउनिभार्सिटि फरायहैनो मोनदों फार्स्ट टाइम हिस्ट्रि माने बिश्वनाथ कलेजनिफ्राय बर' डिपार्टमेन्टनिफ्राय डिब्रुगड़ इउनिभार्सिटि देग्लाय फार्स्ट टाइम मोनदों न'खरनि कन्डिसनखौ नायदों बिराद गाज्रि माबायानो गैयाखै हाजो खर' खर' गोजा गासै बिसोर 16 जन दंमोन 16 जना बिसोरखौ ओरैबायदि ट्रेनिं होबाय क्लासाव आं नुबाय बिसोरो माने ओरैबायदि आं बर' गथ'नालाय कन्डिसना मोजां नंखाया इभेन आं गावनो फैनाय बेबायदि कन्डिसननिफ्राय बिसोरखौ बुंबाय नोंसोर जेरैखि जाया नोंसोर हायार इडुकेसन पार्सु खालामनो नाजा नोंसोर जुदि सोरबाया इउनिभार्सिटि गानो हाया बायदि बायदि स्किलाव नोंसोर आखाइ हो आरो सोरबा हायोबा बिएड खालाम माबा खालाम नोंसोरो इयुनाव गाव सारभाइभ जानो थाखाय नै दा जिथु नोंसोरो माने एडुकेसन लादों द्याट इज नट साफिसियेन्ट आं बिसोरखौ होनना बुंबाय गथ'फोरनो बेबायदि आं बिसोरखौ क्लास होबाय गथ'फोरखौ एखेबारे बिराद माने थुलुंगा जाबाय बेनि थाखाय माने इन्ट्रेन्स होनांगौ इउनिभार्सिटियाव दिनैनि समाव ओरैनो सिट मोना गोसो जाबानो नोङो नाम लगायनो हाया कटन कलेजाव आंनि माखासे सिनाकिफोर दङ बिसोरनिफ्राय कुइसन पेपारफोरखौ आङो बिहरबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बिहरबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय बिहरबाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनिफ्राय आं बिहरबाय कुइसन माने प्रिभियास कुइसनफ्राव माबायदि कुइसन रानदों बेखौ नोंसोर फल' खालाम नेक्स्ट स्लाइडआव बर'नि मोननै पेपार थायो बेफोराव माबायदि कुइसन रानदों बेफोरखौ फल' खालाम आं बुंदों नोंसोरो पास खालामनो हागोन जुदि हार्ड लेबार खालामोबा गथ'फोरखौ आं बुंखाबाय नोंसोरो जुदि एन्ट्रेन्स होनो गोसो दंबा मोजाङै फरायनो गोसो दंबा नोंसोरो न'आव दाथा होनखाबाय आं बिसोर न'आव थाङासै टाउनाव थाबाय न'खरनि कन्डिसना मोजां नङा सोरबा डिप्ल'मा फरायो हिनजावसा गथ'फ्रा सोरबा माबा मावबाय उपाय गैया कर्सआ फरायनाया जेबो बिमा बिफायाबो फैसा हरबाय थायो बे एसे गथ'फ्रा दा सेन्टाराव मा जाबाय क्वालिफाइ जाबाय सानैया मेरिट लिस्ट सफैबाय सासे वेटिं लिस्ट सफैबाय लास्टआव वेटिं लिस्ट सफैनायाबो सिट मोनबाय दिनै बिसोरो सिट मोनखांनायनि उनाव बिराद गाबो फैसा गैया सार माबा गैया सार न'खरनि कन्डिसना जिहेतु मोजां नङा होमबाबो आं बुंबाय नोंसोर नोंसोरो सिटखौ मोननाया दिनै समाव बिराद गोब्राब सिट मोनखांबाय फैसाखौ नोंसोर जेरैखि जाया दाहार दुहार खालामनाबो माबा मोनसे खालामनाय एडमिसनखौ ला नङाबा खिन्थु नोंसोर उनाव फार्स्ट जागोन दा बेबायदि बिसोरो एडमिसन लाबाय थ' हयथ' दिनैनिफ्राय बिसोरना क्लास जागोन लाबोनाय दिनै बिसोरो मोनहैला दा बेबायदि जोंनि गथ'फ्रा हायार इडुकेसनखौ जोङो फार्स्ट खालामनोसै जोङो पभार्टिनिफ्राय जों मा खालामनो हागोन जोङो सारभाइभ जानो हागोन प्रमट्स इकुवेलिटि सुबुं माहारिनि गेजेराव दि केटेगरिज खालामनाय दङ डिफारेन्सियेट खालामनाय दङ दिनै बेखौ जोङो माजों बेनि बेलाखौ जोङो माजों सोंफायगोन नों हौवा आं हिनजाव नोङो उमुक जाथि नोङो बामोन जाथि नोङो माबा जाथि दिनै सुबुंनि गेजेराव जे मोनसे गावजों गाव माने डमिनेटेड दङ गावजों गाव गेदेर उन्दै सानलायनाय दङ दिनै बेनि बेलाखौ जोङो माजों सोंफायगोन समाजाव नायोबा जों नुयो गावजों गाव डमिनेट खालामलायनाय दङ दिनै बे बेलाखौ जोङो माजों सोंफायगोन हौवासा हिनजावसा बयबो समान मोनथाय मोननांगौ दिनै बेबायदि मोनसे गिदिर जेवराखौ जोङो दिनै माजों सोंफायगोन जोङो सोलोंथाइनि गेजेरजोंसो जोङो दिनै सुबुं माहारिनि इकुवेलिटिखौ जोङो लाबोनो नङाबा खिन्थु जोङो सुबुंनि गेजेराव समान इकुवेलिटि फान्डामेन्टेल राइट्सखौ जोङो लाबोनो हाया समान मोनथाय जेबो बहाबो दङ इभेन हौवासायानो जा हिनजावसायानो जा बेखौ खिन्थु जोङो सोलोंथाइनि गेजेरजोंसो लाबोनो जों गोरों गोरा जानांगौ अब्लासो मोनगोन नङाबा खिन्थु जों जेन्डार इकुवेलिटि दङ जोंनि गेजेराव हौवा मानसि हिनजाव मानसिखौ डमिनेट खालामनाय दङ बेफोरनो दिनै जोङो माब्रै मा खालामगोन माजों सानफायगोन गोबां समाव जोङो नुयो हिन्दु मानसिखौ दिनै माबा खालामनाय मेन्टेलि टर्चार फिजिकेलि टर्चार बायदि बायदि बिथिङाव दिनै जोङो सेक्स माबाखौ लानानै जोङो बेसोरखौ मा खालामनाय जों डमिनेटेड खालामनाय नुयो जिहेतु जोङो दिनै समाजाव हौवा हिनजाव बयबो दिनै बेफोरनि बेराखौ जोङो माजों सानफायगोन हिनजाव हौवा बयबो जुदि समानै आगान होआब्ला समाजा जौगागोन जानो बे नेबार माब्लाबाबो जौगाया जाय समाजाव हौवा हिनजाव समान आगान सुरा समान दुखु जारलाखौ राननानै लाया
रुजुनानै दा बे समाजा माब्लाबा जौगाया होमबा दिनैनि समाव जों आइजो माहारिखौ जुदि गभर्नमेन्ट खालामनानै दोनोबा जों हौवाफोरजोंल' माब्लाबा समाजा जौगानाय नङा दिनै बैनि इकुवेलिटि राइट्सखौ जोङो मानि गेजेरजों लाबोगोन दिनै जों सोलोंथाइनि गेजेरजों लाबोगोन नोंथांनि गथ'आ गुबुनाव हाबा जाबा टर्चार खालामबाय थायो माबा खालामबाय थायो जोङो बैफोरनि ल' एन्ड अर्डारखौ जोंनि मानसियानो थांनांगोन अब्लासो खिन्थु जोङो बैनिफ्राय खिन्थु माने इकुवेलिटि राइट्सखौ जों मोननो हागोन नङाबा खिन्थु जों मोननो हाया दिनै चाइल्ड मेरिज समाजाव बेयो मोनसे जोंनि समाजाव एखेबारे मेन माने गाहाय जाहोन बायदि दं चाइल्ड मेरिज उन्दै बैसोआव हाबा जानाय दिनै गुबुन जाथिनिखौ नायोबा नुबा उन्दै बैसोआव हाबा जाया जों लाजिखांनाय मोनो आरो माने दा नोङो उन्दै बैसोआव जुदि हाबा जाबाय होनबा नों सानखा नोंहा मोनसे जेंना फैबाय 100आव नोङो मेक्सिमाम मानसिफोरानो उन्दैयाव हाबा जानाय मानसिफोरनि हिस्ट्रिखौ नाय बिसोरो गासिबो गाज्रि नङा खिन्थु माखासेखौ नाय नङा बिसोरो खिन्थु नांगौ बायदि जौगानो हायाखै दावगानो हायाखै बिसोर इभेन गाव गावनो थेर बेथेर जालांदों उन्दै बैसोआव जायफोरा हाबा जादों मोनसे समाव बिसोरो माने डिभर्स जालांदों माबा जालांदों बेयो जोंनि खिन्थु ससाइटिनि खिन्थु बेयो जोंनि मोनसे गिदिर माने खहा दा जोङो बे चाइल्ड मेरिज जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय जोङो बेखौ माजों हमथानो हागोन दिनै जोङो सोलोंथाइनि गेजेरजोंसो जों हमथानो हागोन जुदि सासे हिनजावसाया बेयो जुदि गोजौ सोलोंथाइ लायोबा एटलिस्ट बेयो हायार सेकेन्डारि पास जायोबा एटलिस्ट बेयो बुजिगोन हिनजाव मानसिया हाबा जानायनि जोबथा थांखि नङा जिहेतु जोङो बैफोरखौ जोङो बोरै समाजनि बान्थाखौ जों बोरै सोंखाङो जोङो सोलोंथाइ नङाबा जोङो जौगानाय नङा जोङो दिनै उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखायनो गोबां गोदोसोनानै दङ सोरबा बेयाव उन्दै बैसोआव हाबा जानाय दंबा बेखौ मोननो नाङा ससाइटिनि प्रब्लेम गासैबो उन्दै बैसोआव हाबा जानाया गाज्रि नङा खिन्थु मेक्सिमामानो नांगौ बायदि सार्भाइभ जानो हायाखै जों बेखौसो बुङो ओंखायनो आं खावलायदों दिनैनि समाव नोंथाङाबो हमथानो हानाय नङा गथ' गथायखौ लाइमोन बैसो जानायनि उनाव नोंथाङाबो बादा मोननाय नङा नोंथांनि गथ' गथायखौ नोंथाङाथ' न'आव थागोन माबा थागोन बिसोर बाहेरायाव ओंखारगोन कलेजाव थांगोन बिसोरनि एक्टिभिटिसा माबायदि एटिटिउडआ माबायदि केरेक्टारा माबायदि नोंथाङा बादा मोननाय नङा नोंथाङा रावबो गथ' माब्लाबा माने गावनि न'आव गाज्रि केरेक्टार गाज्रि राव बुङा दुस्ट बे जौ फाग्लाबाबो न'आव बियो बेबायदि गाज्रि खोन्थानाय नङा होमबा नोंथाङा बैफोरखौ बोरै कन्ट्रल खालामगोन नोंथांनि गथ' गथाया जुदि गोरों जायोबा अट'मेटिकलि बियो गावनो बुजिगोन जे नंगौ उन्दै बैसोआव हाबा जानाया मोनसे प्रब्लेम दिनै जों बेखौ जोङो सोलोंथाइनि गेजेरजोंसो हमथानो हागोन जोङो सुपारस्टिसन जोंनि समाजाव गोथौ फोथायनाय दङ बैनि बाथ्राखौ जोङो माजों सानरायगोन बैनि बेराखौ बर'फोराथ' दाबो माने बिराद गोथौ फोथायनाय दङ बिसोरो बर' नङा इभेन आमेरिकायावबो दङ बिसोरो 13 नाम्बार रल नाम्बारखौ बिसोर आनलाखि होननानै सानो 13 नाम्बारखौ बिसोरो माने आनलाखि होननानै सानो 13 नाम्बार बासाव जिरायबाबो 13 नाम्बार सिटआव बिसोरो जिराया एग्जाम होनोबाबो जुदि रल नाम्बारा 13 जाबाय 13 जाबाय होमबा बिसोर बिराद गिबाय आनलाखि अबा बिल्डिंआव रुम थाबाय 13 मोनबाथाय बिसोरो बिराद गियो माने 13 मोनबाथाय बिसोरनि थाखाय आनलाखि बेबो मोनसे गोथौ फोथायनाय एग्जामाव पास जानाया रल नाम्बारजों खोथा नामा रल नाम्बार 1 बाबो बेयाव हयथ' 5 डिभिजनाव पास जायाबो जानो हागौ गुबुन फारसेथिं 100 रल नाम्बारनि स्टुडेन्टआबो 1 डिभिजनाव पास जानो हागौ बे जाबाय गावनि कन्ट्रिबिउसन गावखौ बावसोमनो हानाय गाव नाजाथाबनायनि सायावसो सोनारो बैफोरबायदि जोंनि समाजाव गोबां दङ बैफोरबायदि समाजाव माने जोंनि समाजावबो गोबां दङ बै समाजनि गोथौ फोथायनायफोरखौ जोङो बोरै होखारगोन जोंनि समाजाव जे दङ बायदि बायदि दङ अगेन दङ बैफोरखौ जोङो बोरै होखारगोन बर'नियाव गाज्रि दङ बायदिसिना फोथायनाय बैफोरखौ जोङो दिनै जोंनि समाजा गोरों गोरा जाबासो जोङो बेफोरनिफ्राय बारग'नो हागोन नङाबा जों अन्ध बिसासाव थांगोन दायनाखौनो फोथायबाय थागोन अजाखौनो फोथायबाय थागोन दिनै दायना होननानै जों गोबां मोजां मानसियाबो बुथारजादों गावजों गावनि गेजेराव बेबायदि खालामबाय थानोसै दिनैनि समाव साइन्स एन्ड टेक्न'लजिया गोबां इमप्रुभ जाबाय गोदोथ' बे गैयामोन बेखायनो बांसिन माबा दिनैनि समावबो दायनाखौ जों फोथायबाय थागोन आरो उदै सिङाव माबा मोनसे जादों साबाय थायो एपेन्डिक्सआनो जाबाय हमना ला बा नोङो किडनि स्ट'नानो जाबाय गोदोनि समावथ' टेक्न'लजि गैयामोन बा माबाया इमप्रुभ नङामोन दिनैनि समावथ' नोङो आल्ट्रासाउन्ड माबा खालामनानै गासैबो एक्सट्रा खामानि ओंखारजोबो बिदि इमप्रुभ जाबाय दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजियाथ' डेभेलप जाबाय होमबा जों दिनैनि समावबो बेबायदि माने गोथौ फोथायनानै गावजों बुथारलायबाय थानोसै खोथायाबो बैफोरखौबो जोङो बैफोरनिफ्राय रैखाथि मोनोबा खिन्थु जोङो सोलोंथाइ लानो नांगोन मोनानो माबानो बेथ' गोबां दङ
बांद्राय फिसा फिसौखौ आं बुंला अबा थांब्ला फुङाव थांब्ला दैखौ फालिनो माबा बारस'बा माबा जायोनो बेफोरो माने जोंनि गोथौ फोथायनाय बेबायदि जोंनाव ओरैबायदि माखासे धोरोमारि माने गिदिर गिदिर खाना फोथायनायफोर दङ जों बेफोरनि बान्दोखौ बा बेराखौ जों सोलोंथाइनि गेजेरजों सुंथानांगोन सेकुलार स्टेट धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट जाबाय थायो गेजेराव ओरैबायदि जाखांबाय ब्रह्म डमिनेटेड जायगा बेयाव बाथौ सासे दं ख्रिस्टान सासे दं बाथौ डमिनेटेड जायगा बेयाव ब्रह्म सासे दं ख्रिस्टान डमिनेटेड जायगा बेयाव सासे गुबुन धोरोमनि दं बायध्यतामूलक खालामो बेयाव ख्रिस्टान मेजरिटिबा ख्रिस्टानखौ गनायना लानांगौ बेयाव ब्रह्म मेजरिटिबा ब्रह्मखौ गनायना लानांगौ बेयाव बाथौ मेजरिटिबा बाथौखौ गनायना लानांगौ इन्डियाथ' जोंनो राइट्स होदोंना नोङो जिखुनु जाय धोरोमाव थांनानै थानो हागोन धोरोमखौ लानो हागोन दिनै जोङो धोरोमखौ लानानै गावजों गावनि गेजेराव गोबां दाङा लायो बेखायनो जों बर'निखौनो नायदो बर'नियावनो गोबां थाबाय ब्रह्म थाबाय बाथौ थाबाय ख्रिस्टान थाबाय जोंनि गेजेराव मा जायो गोबां मालाबा धोरोमखौ लानानै जोङो कनफ्लिक्ट जायो आरो बैफोरबायदिखौ सोरबायदि मानसिया बांसिन खालामा जायफोरा लेखा रोङा बिसोरो बांसिन खालामो जायफोर माखासे दैदेनगिरिफोर थायो बिसोरो नांगौ रोखोमनि क्वालिफाइड मानसि नङा थ' बिसोरो माखासे पाब्लिकनि गेजेराव मा खालामो जे गोरोन्थि मेसेज होना होयो जायनि जाहोनाव जों गावजों गावनि गेजेराव जों माने कन्ट्रभार्सि कनफ्लिक्टसिया माबा माबि जानो नागिरो नङाब्ला इसोर जोङो ख्रिस्टानाबो बर' बाथौआबो बर' हिन्दुआबो माबायाबो बर' जों बिदा फंबायनि गेजेराव बुलायनांगौ थैलायलायनांगौ माबायनो मा गोनांथि दङ दिनै बैफोरनि बान्दोखौ जोङो जुदि सानखायोब्ला जोंनि सोलोंथाइनि गेजेरजों जोंहा मिजिं हानांगौ आइजो माहारि हिन्जावसा गथ'फोरखौ जोङो हाबा हरोबा माखासे दौरि सिस्टेम दङ जिहेतु खान्थि बे समाजाव बेबो मोनसे जोंनि बर' समाजाव बारा गैया इभेन दिनैबो जोंनि इण्डियायाव गोबां माने कमिउनिटिनि गेजेराव दङ जेरै बेंगलिफोरनावबो दङ साउथ इण्डियानावनो माने हाबा हरबा गोबां माने सम्पति हरनो नांगौ बेफोरो दङ दिनै बेफोरखौथ' दिनै आयेना माना खालामदोंना दिनै बैफोरनिफ्राय बारग'नोब्ला बैफोरखौ जोंनि समाजनिफ्राय गैया खालामनोबा जों मानि गेजेरजों हागोन सोलोंथाइनि गेजेरजोंसो हागोन खारन गासिबो न'खरावथ' माहाजोन जायाना फिसाइजों माने धन सम्पति हरनो हायाना दिनै बैफोर जुदि सिस्टेम थायोबा गोनाङा गोनाङैनो जाबाय थासिगोन गैयैया गैयैयानो जाबाय थासिगोन बुहुमाव मा समान मोनथाया बोरै बयस इकुवेल राइट्स माने समान मोनथाया बहाथो थाखो संबिजिरनायाव जोङो राइट्स इकुवेल राइट्सखौ जोङो फान्डामेन्टेल जों बेखौ बहाथो थाखो दिनै बैफोरनि बान्दोखौ जों खिन्थु सोलोंथाइनि गेजेरजों हागोन मानोना खिन्थु जोङो हानाय नङा मोनसे समाव आरो दंबावोमोन आथिखालाव बे गैलिया सती दाहा दंमोन उइड' रिमेरियाज बेफोर दंमोन बे सती दाहाफ्रा गैला गोदो ओरैबायदिमोन फिसाइ थैबा फिसाइनि माने सावनाय अराव हिन्जाव मोनसे बारसोमना थैनांगौ बे इलिगेल नङा जानो इनजास्टिस नङा जानो हौवा गैयाब्ला हिन्जाव थांना थानायनि मोन्थाय गैया बेखौ सोर बुंदों बेखौ सोरबा माबानो हानाय सोरहा मा गोहो दङ दिनै बेखौ मोनसे समाव राजा राममोहन राया दिनै बैफोरबायदि माखासे नेमखान्थिखौ समाजनिफ्राय गैया खालामबाय गथ' बुथारनाय दंमोन हिन्जावसा गथ' जायोबा दिनैबो जोंनि गेजेराव नेग्लिजेन्सि मोनसे दङ जोनोम जायोबा हिन्जावसा जायोबा एसेबाबो बोरैबा मोनो हौवासा जायोबा फुर्ति बे मोनसेयासो खिन्थु जोंनावबो दं बयनावबो दङ हौवासा नांगौ लास्टआव हौवासा नांगौ जासिगोन दा हाबा जाखांनायनि उनाव हौवासा फिसाजों बे फिसिजानाय नङा गावबो सुद्रायनो रोङा बे फिसानाय नङा फिसाजोफ्रासो खिन्थु हाबा जाबाबो नाहरबाय थागोन आरो बेनिखायनो बुंदों दाट इज नट टेनसन सी इज इकुवेल टू टेनसन फिसाजो जोनोम जानाया टेनसन नङानो जुदि नोङो बेखौ बानायनानै लानो रोङाबा बेयो 10 जन फिसाजोजों समान खामानि मावो दाट इज नट टेनसन सी इज इकुवेल टू टेनसन होमबा जों नायदो नंगौ हाबा जाखांनायनि उनावबो जिथु कन्ट्रिबिउसन हिन्जावसा मानसिनि जों बेखौ नुयो उन्दै समाव हौवासा गथ'नो बे दाव लास्टआव बुथार जाबाय माबा जाबाय गैला फिसाजोआ साख्रि मावोबा 1% सिआर बिफानाव थांगोन आइ आफानो एसे हरनांगोन माबानांगोन थाइसे थाखाबाबो हरनांगोन होमबा जोङो दिनैनि समाव जोङो बैफोरखौ बोरै मा खालामगोन जों सोलोंथाइनि गेजेरजोंसो खालामनांगोन फेमिनिस्ट जानो रोंनांगोन जोंनि आइजोफोरा फेमिनिजम जानो रोंनांगोन फेमिनिस्टआ जाहैबाय नोंनि मोन्थायखौ लानानै नोङो नांनो रोंनांगोन हमना ला नोङो न'खर दायोबा
हिनजाव हिसाबै नोंहा मा राइट्स दङ मोन्थाय दङ आंहाबो जे मोन्थाय दङ बैखौ लानानै नोङो नोंनि सायाव बांसिन फिजिकेलि मेन्टेलि जुदि नोंखौ टर्चार खालामोबा बै बुस्थुखौ नोङो मा खालामनो रोंनांगोन प्रटेस्ट खालामनो रोंनाय जानांगोन फेमिनिस्ट जानांगोन सांग्रां जानांगोन जोंनि माबाफ्रा आइजो माहारिफ्रा फेमिनिस्ट रोखोमनि जानांगोन जुदि नोङो फेमिनिस्ट केरेक्टार गैयाब्ला नोङो डमिनेट खालामजागोन नोङो गादबजागोन नासयजागोन इभेन नोङो फिजिकेल टर्चारबो मोननो हागौ मेन्टेलिबो मोननो हागौ बायदि बायदि बिथिंनिफ्राय नोङो प्रेसार मोननो हागौ खिन्थु जोंनि गथ' गथायफ्रा जुदि लेखा फरायनानै जोंनि हिन्जावसा गथ'फ्रा गोरों जायोब्ला फेमिनिस्ट टाइप केरेक्टार जायोब्ला बेखौ सोरबायाबो बिना खारनाव नोंखौ गादबनो हानाय नङा माबानो हानाय नङा गुबुनाबो हानाय नङा होमबा जोंथ' लुबैना जोंनि फिसाजोफोरखौ आफटार मेरिजआव मोजां संसार जाथों माबा जाथों जोंथ' लुबैना होमबाथ' जोंनि हिन्जावसा गथ'फ्राबो लेखा गोरों जानांगोन गथ'फोरबायदि बैफोरनिफ्राय जोङो रैखा मोनोबा खिन्थु जोंनि आइजो माहारिफ्रा फेमिनिस्ट टाइपनि जानो नांगोन बिमा बिफानि आजिखालिथ' बिमा बिफानि मोन्थायखौबो मोनसै हिन्जावसाफोरखौसो गोदोथ' मोनामोन आथिखालि मोनो खिन्थु माबा पार्सेन्टबाबो मोनगोन बियो हयथ' बियो समान समान मोना खिन्थु माबा मोनसे पार्सेन्टबाबो बियो मोनगोन हिन्जावसा हौवासा सासे बिमानिनो फिसा जिहेतु बा सोरखौबा नायगोन सोरखौबा जों मा होनो जोंनि कनस्टिटिउसना राइट होदों दिनै जोङो बैफोर जोंनि गथ' गथायफ्रा सोलोंथाइ गोनां जाबासो जोङो बैफोरखौ खालामनांगोन नङाबा खिन्थु जोंहा इम्पसिबोल मेटारनेल डेथ्स होननानै बुंदों बेखौ माबाबो दङ MMR मेटारनेल मर्टेलिटि रेट्स बे जाहैबाय आइजो माहारिया जेब्ला डेलिभारि जायो गथ' जोनोम होयो गोबां आइजो माहारिया थैनो गोनां जायो दिनै WHO वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन बिसोर दिनै सार्टिफाइड खालामदों बेयाव माखासे रिजन दङ बे रिजनखौ बिथांमोना नायबिजिरनानै बुंदों जिथु माने मेटारनेल डेथ जायो डेलिभारि समाव जों माखासे गथ'फोरा थैयो बेयो माने आनकनसियास एन्ड आनएडुकेटेडनि थाखाय जायो होनना बुंदों सासे आइजोआ जुदि गाव एडुकेटेड जायोब्ला गाव प्रेगनेन्सि समाव गावखौ बियो मा खालामनांगोन बोरै माने बियो गावखौ माने लाखिनांगौ गावनि हेल्थखौ बोरै बियो जोथोन लाखिनांगौ बियो डिफिनेटलि बियो सांग्रां जाखागोन दिनै नोङो डेलिभारि समाव नांगौ रोखोमनि नोङो डक्टरनि जुदि माबा लायाबा नांगौ रोखोमनि नोङो भिटामिन्सफोर जुदि इयाव सामाबा हयथ' नोंनाव आयरननि प्रब्लेम जानो हागौ एनिमिया हेपाटाइटिस माखासे बायदिसिना जानो हागौ नंगौ थैनाया खिन्थु हाजार मोजां जोथोन लाबाबो थैयो खायफा खायफाया थैयो बेखौ नोङो हमथानो हाया आनएडुकेटेडआबो थैयो बे नङा डेलिभारि समाव मोजां सोलोंथाइ गोनांबो थैगोन माबा हेल्थ मेन्टेन खालामग्राबो थैगोन खिन्थु अब्लाबो मा होनदों WHO सार्टिफाइड खालामदों आनएडुकेटेड एन्ड आनकनसियासनि थाखाय बे मेटारनेल डेथ्सआ जायो होमबा जोंनि गथ' गथायफ्रा दिनै गोरों जायाबा गाव बोरै गथ' गथाय जोनोम होगोन थ' बेखौ बुजिनांगोन दिनै समाजाव क्राइम जायो बे क्राइमखौ बोरै रिडिउस खालामगोन बोरै खमायगोन रिडाक्सन बोरै खालामगोन ससाइटियाव दिनै गावजों गाव सिखाव डाकात मार्डारार किडनेपार माबा माबि जायो जे दिनै जेसांनो पुलिसआ जेसांनो आर्मिफ्रा सोरबा मा लिडिं जानाय मानियाखै सिखावा बारानिफ्राय बारासो जादों किडनेप खालामग्रा बारानिफ्राय बारासो जादों मार्डार खालामग्रा बारानिफ्राय बारा जादों फोथायनो हायि बायदि जादों समाजनि बैफोरबायदि एन्टि ससाइटि एक्टिभिटिसखौ दिनैनि समाव खमायनोब्ला नों माजों हागोन पुलिसजों नोङो हानाय नङा ल' एन्ड अर्डारावबो नोंखौ खालामनो मोनब्लाल'सो मा खालामनो हागोन सासन खालामनो हागोन खिन्थु नोङो बेखौ खमायनो हानाय नङा बे खमायनोबा नोङो सोलोंथाइ लानांगोन सोलोंथाइ गोनां क्वालिफाइड एडुकेसन मानसिया माब्लाबाबो बियो गाज्रि खामानि मावनो गोसो जानाय नङा माब्लाबाबो बियो सिखाव खालामनो गोसो जानाय नङा माब्लाबाबो बियो उइदाउट रिजन जाहोन गैयालासे सोरखौबा बियो बुथारनो गोसो जानाय नङा नांगौबा बियो जिहेतु क्वालिफाइड गाव खस्थ' खालामनानै बियो खामायगोन बेनाव जिहेतु बियो एडुकेटेड मानसि बेनाव लाभ केयार एफेक्सन सिम्पेथि होननाय बुस्थु बेनाव थागोन बेनिखायनो बियो गाज्रि खामानि माने बैफोरजों माब्लाबाबो बियो इनभल्भ जानाय नङा जायनि जाहोनाव मा होनगोन जोंनि ससाइटियाव जुदि एडुकेटेड ससाइटि जायोब्ला दिनै बै क्राइमफोराबो गिथाव बाथाव समाजनि जिथु क्राइम बेफोरबो जोङो अट'मेटिकलि खमायनांगोन होमबा जोङो नायदो सोलोंथाइनि गोहोआ माबायदि बेनिखायनो जोंहा दिनै सोलोंथाइखौ जोंनि गथ' गथायफोरा लानो नांगोन सेल्फ डिसिप्लिन गावखौथ' बोरै डिसिप्लिन लानांगौ बेखौथ' नोङो सोलोंथाइ गोनां मानसिया मिथिखायो गावखौ बोरै सार्भाइभ खालामनांगौ बोरै गुबुनजों माने कानेक्टेड खालामनानै लाखिनांगौ दिनै सासे सोलोंथाइ गोनां मानसिनि थिंकिंआनो आलादा जाखायो बे एक्टिभिटिसआनो आलादा जाखायो क्वालिफाइ जानो नांगोन जायो खिन्थु जोंनि समाजाव सोलोंथाइ लाबानो गासैबो क्वालिफाइ दङ